जाफुंसार लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा स्निथि रंजालि बैसागु फोरबो फालिथाया गाजा गोमजायै जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय महरिपारा बेलगुरि गामिनि सान गोरलै गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारि लानानै जाफुंसार लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा स्निथि रंजालि बैसागु फोरबो फालिदों। जोबथा सान 20 बैसागु 4 मे मैया मोजाङै मोजां जोबनानै थाङो। हाबाफारि बायदियै सानजौफु फुंनि 12 रिंगायाव गेवलां बैसागु मोसाग्लांनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लायो। बे हाबाफारिखौ मावफुंनानै होयो TCLCC चेयारमेन लकेन्द्र नार्जारी बिथाङा। हाबाफारि बायदि बेलासिनि 1 रिंगायाव गेवलां मेल बेखेवनाय हाबाफारि लायो। बेखेवनानै होयो तामुलपुर जिल्ला BJPनि कार्तिक बर'आ। गाहायालासि महरै बाहागो लायो 29 नं सुख्लाय सेरफांनि बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कसारी बिथाङा। थि बुंथिगिरि महरै बाहागो लायो सुख्लाय सेरफां बियाबनि गोख्रों समाज सिबियारि प्रदीप नार्जारी बिथाङा। लोगोसे हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनानै होयो 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि MCLA बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रडेन्द्र नार्जारी बिथाङा हाबाफारिखौ गाजा गोमजायै मावफुंनानै होयो। बोसोराव सफैबाय। बे सफैनायाव जों जेबो सुबिदा मोनाखै। जों बेवहाय जों गामिनिबो गासैबो ज' जानानै जों बे खुंनाय जादों। लोगोसे आरो जों गामियाव ओरैबायदि हेफाजाब लादों जे जायफ्रा फोरोंगिरि दं फोसाबनाय जादों आरो न'खरफोरबो जों एसे फोसाबनानै जों खुंनाय जादों। आरो जों बेयाव गासैबो जों फरायसाफोरखौ माने जोंनि जों साननाय बायदि जोंनि हागोनि दावगालांनायनि लिसुमाखौ लानानै खन्थाइ आवरायनाय थुनलाइ बावथायलायनाय आरो बायदिसिना जों एभ्रिथिं खारनाय बारनाय बादायलायनायखौ जों मोननो हादों। जों बेखौ जों सोंगासिनो जों जेरैबो हागोन जों बोसोरफ्रोमबो जों बेखौ सोलिलांनो हागोन होननानै आं बेखौ बुंनाय जादों आरो दिनै बेलगुरि गामिया दा रंजालि बैसागु खुंदों। बे आसलथे बिराद जोबोद माने बाख्नायथाव जादों। बे एरियायाव जेरैबायदि गथ' गथायफोरखौ दावगालांनो थाखाय माने बिसोरो मा होनना बुङो गेलेनाय होदों, खन्थाइ आवरायनाय बादायदों आरो बेबायदि बायदि खेला होदों, बायदिसिना होनाय जादों। आरो लोगोसे मोनसे बेयाव बिथिंखौ नुनाय जाबाय मा गासै बिहामजोफोर जायफोर मोसादों बे बिहामजोफोरा ज' फैनानै मोसादों आरो बे मोनसे बिराद मोना खौसेनि सिनायथि नुदों। बयबो फैनायखौ नुदों। आंथ' फ्राय सिनायजोबो ना मानसिफोरखौ। माने इयुनावलागै बेबायदि जयै खौसेयै जुदि थांना थानो हायोब्ला जोंनि जिथु हारिमु बे हारिमुवा निश्चय जौगागोन। आरो बयबो जेब्लानाखि बेबायदि बिसोरो सर' जुदि खालामबाय थायोब्ला हुदा जुदि खालामबाय थायोब्ला जौगागोन बेखौ आं आसा खालामदों। आरो जोबथारनायाव बिथांमोननो गासिबो गामिनि गासैफोरखौबो आंनि गोरबो सिंनिफ्राय गोदान बोसोरनि गदायैब्लाबो साबायखर बावनानै आं बेखिनिखौ बुंबाय। गोजोन्थों। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। अदालगुरि शहरनि ब्रह्मसेबा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, नार्सिं एसिस्टेन्ट आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो। लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन।
अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डॉक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो। बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन।